फेमिलिफोर माबायदि दं नोंसोर वेलकाम बेक टु माय चेनेल जुनाल जगासखौ बरायहरबाय बिराद गोबावनि उनावहाय ब्लग जोंहा दिनैहाय न'नि फुजा होदो रेडि जाफ्रामजोब्बायानो खामानि मावनानै दासो स्टार्ट खालामनो मोनदों भिडिअखौहाय दिथिंजाय नै आइ हाय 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 साखो माबा बाथौ दुमबाय बाथौ दुमनायनि हाबाफारिया सोलिगासिनो ओमफ्राय नै बेखिनिया जाहैबाय बिबार आरि एकदमबारे जानाय थाव जुनाय थाव जोंनि बाथौ धोरोमनि नेम खान्थि सोलिगासिनो बेहाय दौरि बिथाङा नै बियो नैबे सासे ओमफ्राय बिथिंजाय खाना खुना मैगं आरिफोरा जाखांजोब्बाय हानाया सुनांगौल' दा माने दाथ' नालाय माबायागौ मानि मा होनोमोनलाय बेखौ फुजा स्टार्ट जायागौ मानि संनो मोनथ'वा नालाय ओंखायनोथ' बेफोरखौ सुनो नांगोन रानि मावजि बिसोरो दासो सफैदो ओमफ्राय नै साहा लोंनोसै जोङो दा साहा लोंनोसै मा जेकेट गाननायखौ सावरायदोंमोन जेकेट गाननायखाय लास खोथाया नंगौबो साहा लोंग्रोनोसै बिसोरो लोंखांजोब्बाय ओमफ्राय दा साहा लोंसै बोरो आंनो हरदो साहाया लोंदो होमबाबो खननै सेकेन्ड टाइम खालामना नायनांगोन गानायबाय थायोना आंबो मिउट खालामनासो नायो माया मा होनो बेखौ जोंनाथ' निरामिस होयो नालाय ओंखायनोथ' जोगोनारजों आलुजों सयाबिन ओमफ्राय आलुजों पनिर बानायगोन ओमफ्राय मा बानायगोन दां देखायलांगोन हा साखो लोंग्रोनोसै बाथोन ओमफ्राय नायलाय मैयायो जि सुनायावनो थुफ्लुंना लादों होनबा माबाखौनो मेगनखौनो जि साबाय थादो दाबो मैयाथ' बोरैबा बुलब लब जालायदोंमोन ओमफ्राय बेथ'आ उन्दुदों ओंखायनोथ' एसे सान्स जादों दा दहायनिफ्राय जि दावराव खालामगासिनो इयो माबा खामफ्लाय गोरान नांगौनो माबा पकरि बानायना होनांगोनो पापरखौनो माबा होनो पापरि होनो ओमफ्राय पापरिल' बानायनो होबाय थायो पकरिबो होनो ओमफ्राय पकरि बानायना होनांगौ पापरखौनो पकरि होनग्रा जाबाय बिस्कुट बिस्कुट आब' सनाया बिराद हामबाय दै आब' सनाया देन्जार गानसिगोनसो ओमफ्राय मेरिगल्ड बिस्कुटजों साहा लोंग्रोनोसै आं दा हा टप गल्ड मेरिगल्ड नङा टप गल्ड उनाव संनाय खावनायखौ खालामखांबाथाय लालायनोसै दा दोनथ'लायनोसै रो मानसिया दे सु देनां नोंसिनि हाबायाव मावगोन आं ओरैजाय लाबोब्रा ओरैजाय लाबो ओरैजाय खननै नांगौबा इहाय माबागोन दे Yes. बेहाय सुखांबाय दा नाहैनोसै
मा जादों मा जायाखै सारायलाबाय आं नै संखांबाय गोराना माबाया औवाया ओंखायनोथ' जाजोब्बाय आलां फालां जिरायनानै दङ सासे मानसिया सिखारनानै ओरैबायदि दुस्थ' नायनायलाय जाजोब्बाय रेडि दालि सुखाबाय ओमफ्राय माइरं सुनो दङ दा बेखिनियानोसै पापर बियो ओमफ्राय नै अरदाबखौ बिदि जानना लाखाबाय मोनसे बारायबावनानै लाबाय अरदाबखौ ओमफ्राय बिसना जानाय लोगो लोगोनो फुजाया जोबनाय लोगो लोगोनो जोङो जानगोन बेहाय सब रेडि जाजोब्बाय बिसोरो देगासिनो दुगैयाखै आरो नों दुगैगोन ना दुगैया दुगैया दसे जिरायना लानोसै जोंहा लन लखौनो रोङा इयो ओमफ्राय इखौ माबायाव होगोन ना माबायाव होबा गोथावथार जागौमोन जोगोनाराव थावखौ एसे होबावो जागोन संयैहाय नै होखाथावा एसे जिरिंनो नादो जिरिंनो ना औ इमान बुरजा जायो नामा ओइ र' दैखौ एसे गार आं दैखौसो लाग्रोदो र' रानथो मानसि थाबायनांगौ आरो रानहोनांगोन जाबाय जाबाय एरबो ए नाङा बे गैला खामलांबाय नै ini malah itu ini mah di ya oh baik di daya Má tao cái gì con qua ra được. sana bu angkat sana depan bal जालायनाय जना थादे ओरैनोसो होनदो मादैया ओरैनोसो बुंदो
그래. दे जाबाय दे आंनो मादैखौ बुबायना नै साल्ला 그래. आंनि फिसालाखौ बुबाय थायो नुवाखै खोमालै इयो आब' होननायखौ होनबाय था दै आब' होननायखौ होनबाय था आसार मा होनो बेखौ गोथार लाइनि आसार नेमखान्थिखौ नों आनान गसाइखौ सिबिनायाव बहाय गिदिर गोलाव गुनि गियानिफोरा लिरनानै दोननायखौनो जों फरायनो आखायाव लागोन दै आनान गसाइ दे आब' होननायखौ होनफा ओं सोरजिगिरि बोराइ बाथौ सिजौमा गसाइ खुलुमो नों बिफाखौ दहाय हे आफा बोराइ बाथौ सिजौमा गसाइ संसारगिरि मिथिगिरि आरो फालिनायाव नमन आब' होननायखौ होनबाय था जौगायो देरहायो मुलुगनि गियानि जानो होबाय साब्रै जखम जादोंनो साब्रैबो नेपालि गोजा साब्रै तात खिथा नोङो ओंखाम बै आं मिथियालै ओंखामनि दैया आंना जाया आं हाया रोङा आयै माया मोनथाम दा समबार मारिनायाव दालियावबो होगोन ना इखो गोथाव मोनजायो मोदोमो सिथा दाबा नङा आं बे रिमालाहानि माबा हेक्सुग्रेड बायदिखौसो लायनो नागिरदों बिदिसो मोजां जायो एबारहाय दालि संगोन आङो गेसाव पनिर संहैग्रोनोसै चलो पनिर संनोसै रानि जाबाय पनिर दा आङो पनिरखौ काट खालामग्रोनोसै पनिरखौ काट खालामग्रोनोसै जाबाय पनिरा ओमफ्राय बेहाय माबा उननानै लाखाबाय आङो नै एसे दंबावो ओमफ्राय दा बेखिजाय बाथोन है अरा गिदिर बानाय बाथोननि थाखाय नै होजाबावगोन एसे आं बेखौ एवग्रोना लागोन इनि सिगां आलु एवग्रोगोन आङो मोनसे साराय जानबाय आङो माबा एवनायाव नैखौ होना होनोसै आं पनिर बानायनोसै हेलौ Hi. मैथा बाथोन माथो माथो होनबालाय मैथा अमा होननांगौ एवफ्रामखांबाय पनिर आलु दा पियास बेहाय एक्सट्रा जाखाजोब्बाय थावा बांद्राय बुरजा जाथारसिगोन खोमालै ना wow moजां जासिगोन बाथोन बियो खोमा मानसिया ओरै थांदोंमोन मस्लाखौनो बानो गानाबालाय जाबाय आंहा जानोसै
भाजा दासो कारेन्ट फैबाय नै ओमफ्राय आयो रियेलाइसलाय ओमफ्राय गारबाय बांना नायलाय ओइ मा मा जालायखो हो आंनियालाय मोनबाय आलुखौ एसे गेब्लेहोनोसै बस जासिगोन बारा हो गया मेरा ये देखो आंनि पनिर आलुआ जाबाय संख्रि नांगोन ना नाङाखै एसे साखिबानो जासिगोन भाजा दिनजों बुरजा जाखागोन जों साथामनि दङ ओमफ्राय भाजा जाग्रोनानै दा उदैया माबा जाजोबसिगोन आरो पुस्ता फैद' भाजा जानोसै संख्रि एसे नांबावगौमोन भाजाया लावा गोथावथार माने बाराद्राय गोदै नङा एखिजा माबा बाथोन नारजि बायदिसो नुबाय बाला मा होनोमोनलाय हायाबाबो मोजां जागौमोन ना हानायखाय दोलो दोलो जाबाय मोनासि मोनासि जालायबाय आथा जालांजोब्बाय दा जों जालायनोसै एखिजाय जोंनि एसेल' हो आंनो बे जाहैबाय मैथा बाथोन बे जाहैबाय लाव जोगोनारजों सयाबिन बानलु बाथोन पनिर आलु ओमफ्राय उनाव दंबावो पापर दालि जानोसै आरिसिमा फै संख्रि मानो फैयाखै 싸봐야 돼. 너 감자 안 주나? 그래. Nó cũng sắp bên trong bờ, sắp bên trong lại. Ăn cơ mà sắp bên. Ít vài làm nó thoải mái này. Đi hứa cái xong. Ai ăn mà ba mà. Cái này. Ruling dulu. Uang biar ke besar ini dia biar ke besar. Oh, aja. Kau sah. मैथा 진짜 가만히 사는 거야? बाथोन पनिर दालि होनोसै लाबोलाय आंनो जाबाय दे